बड'लेण्ड सोमावसारनायाव साबा मुंख्लंनि मुङाव जोलुर बादायलायनाय। तामुलपुर जिल्लानि गरेस्वर मागुरमारि गामिनि गेलेग्रा फोथाराव मागुरमारि गामियाव साबा बड'लेण्ड सोमावसारनाय मुंख्लं जानाय रुंसारि जुगेन बसुमतारी, मदन नार्जारी, जमुना दैमारी, मन्जुला ब्रह्म आरो अरुण बर'नि 12थि मुंख्लं जोलुर बादायलायनायनि जोबथा बादायलायनाया मैया जोबनानै थाङो। बे जोबथा बादायलायनायाव बाहागो लायो GTFC, बिथांमोननि हेंथायै गेलेयो सुवाला बागान FC नि गेजेराव गोख्रों बादायलायनाय जानानै थाङो। आरो जोबथा जोलुर बादायलायनायाव बेखेवगिरि महरै बाहागो लायो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म, बिटिआरनि EM रनेन्द्र नार्जारी आरो ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लायो। दिनै मागुरमारि बे गामियाव थांनाय 12 बोसोरनिफ्रायनो बे फुटबल बादायलायनाय मोनसे टुर्नामेन्ट सोलिबोगासिनो दङ आरो बियो जोंनि बिर जोहोलाव थांनाय बड'लेण्ड मुभमेन्टआव बे बिथांमोननि जिउआ गोमालांदों आरो बेखायनो बिथांमोननि जिउखौ जाहाथे अराय गोजोन सोरगोआव जागा मोनो आरो जों जाहाथे बिथांमोननि मुंखौ जाहाथे बावलाङा बिनि थाखाय जोङो अराय बिथांमोननि नामाव मागुरमारि ओनसोलनि 3 गामि ज' जानानै जोङो बे ट्रफिखौ 5 मार्टियार्स बिथांमोननि नामानो जाहैबाय जगेन बसुमतारी, मदन नार्जारी आरो अरुण बर', जमुना दैमारी आरो मन्जुला ब्रह्म बे बिथां साबानि नामावनो दिनैनि बे खेलाखौ बानजायनाय जादों आरोखि। माखासे सान सिगाङाव आइसपेल होबाय। आइसपेल होनायनि सायाव बर' हारिया बे खोथाखौ आं बुंगोन सब खोथायानो हारिजों लोब्बा जानानै सिन्ताखौ खालामनाय जाया। खेलाया मोनसे बयनिबो थाखाय आरो बेखौ जोंनो दिनैनि दिनाव जिहेतु जों गासिबो मिन्थिगौ जे वर्ल्डआव बे मोनसे थासारि सोमजिदों जे प्रत्येकता दिगावनो डेभेलप खालामनायनि मोनसे सिन्ता सरसा जादों। बेखायनो जोंबो जोंनि बड'लेण्डआव जाहाथे फुटबलखौ मोनसे मोजां थासारि होनानै बे ओनसोलनि रायजो राजाखौ मोनसे गेलेनायाव जाहाथे सांग्रांथि फैनो हायो बेखौ थासारिखौ लाबोनो थाखायनो ISPL खालामनाय जादों आरो ISPL खालामनायनि गुबै थांखियानो जाहाथे माने गाज्रि जि हाबाफारि ड्राग्स बा बायदिसिना जिखिनि जौ बेफोरबायदि जुवा बेफोरबायदियाव जाय मानसिफ्रा बांसिन इनभल्भमेन्ट थायो बिसोरनि माइन्डखौ एसे डाइभार्ट खालामनो हायो नामा बे मोनसे टेन्डेन्सि जोंनियाव दंमोन। आरो फुटबलखौ जों गासिबो मिथिगौ जे जोंनि बर' हारियाव स्पेसियेलि फुटबला बिराद गिदिर मोनसे थैयाव हाबखानाय बायदि मोनसे खेला। दा बेखौहाय जोङो मुलुगनि थाखोआव जाहाथे जों प्लेस खालामनो हायो बे सिमांखौ लानानै ISPL फालिदों आरो गमामायैनो दाखालिसो थैयाव हाबखानाय बायदि मोनसे खेला। दा बेखौहाय जोङो मुलुगनि थाखोआव जाहाथे जों प्लेस खालामनो हायो बे सिमांखौ लानानै ISPL फालिदों आरो गमामायैनो दाखालिसो उरिष्यायाव जोङो बेखौ माने फोरमान होनो हादों जे जोंनि बिटिआरनि जि टीम बिथांमोना उरिष्यानि टीमखौ फेजेननो हानानै भारतआवनो दिनै जोंनि जे बड'लेण्ड हालामाव फुटबल प्लेयार्सफोर दङ बेखौ सिनायथि होनो हादों आरोखि। नैबे समाव मोनसे सोंथि सोंनो नागिरदों जिहेतु गेलेनायजोंल' नङा जिहेतु बिटिआरआव गोबां जिहेतु गेलेनाय दङ बे गेलेनाय बिथिङावबो गोबां जौगागासिनो बे बिथिंनि थाखाय जे बिटिआर सरकार मा थांखि जोङो बे खोथाखौ बुंगोन जे जोङो फैगौ समफ्राव जोङो खेलाखौ लानानै आरो कालचारेल स्पेसियेलि खारन थांनाय गोलाव समाव जोंनि हारियाव बेफोरबायदि कालचारेल आरो स्पर्ट्सनि एक्टिभिटिया गोबां स्ल' जालांदोंमोन खारन बेवहाय मोनसे जोबोर गिदिर मोनसे मुभमेन्ट सोलिदोंमोन। बे मुभमेन्ट थासारियाव जिहेतु किसुमान माने बादा बिगिनि फैनायलाय जोंनि गोसोफ्रा जोंनि गोसोफ्रा एसे डाइभार्ट जानानै दंमोन आरो बेखौ आरो स्ट्रिम लाइनाव लाबोनो थाखाय जों एबार कालचारेल डिपार्टमेन्टआवबो गोबां माने दावगानायनि थाखाय जोङो सिनियर आर्टिस्टफोरखौ सिंगारफोरखौ जोङो सुबिदा होनायनि थाखाय फिल्म हलफोर बायदि गिदिर गिदिर टाउनाव माने डिस्ट्रिक्टनि हेडक्वार्टाराव जोङो फिल्म हल बानायनो थांगासिनो दङ। बेबायदियैनो मानसिनि साननाय हनायखौ चेन्ज खालामनाय जोंनि मोनसे बिटिआर सरकारनि सिमां जानानै दं आरोखि। मागुरमारि स्पर्ट्स एस'सिएशननि दैदेननायाव बे मागुरमारि गेलेग्रा फोथाराव साबा मुंख्लंनि मुङै फुटबल बादायलायनाय 12 बोसोर जाबाय। दा दिनै 12 बोसोरनि दिनै फाइनाल खेलमोन, फाइनाल गेलेनायमोन। बे गेलेनायाव जोङो बेखेवगिरि हिसाबै जोङो बिटिआर प्रधान प्रमद बर' सारखौ जोङो आलासि हिसाबै लेंहरदोंमोन। दा बिथाङा
बेखे खारननि थाखाय फैनो हायैयाव बिथाङा गावनि जानानै जोंनिनो बिटिआरनि EM राकेश बर' बिथांखौ थिनहरदों। दा राकेश बर'आ जोंनि बे फाइनाल खेलखौ माने बेखेवनानै थांदों आरो बे खेलाया मोननै टीमनि गेजेराव जादोंमोन, गरायसर टाउन क्लाब आरो सुवाला FC नि गेजेराव। दा गरायसर टाउन क्लाबा बे खेलायाव देरहानो हादों आरो बेखौनो आङो गोजोननाय फैदों जे जोंनि गामिया रायजो राजाया आरो मागुरमारि स्पर्ट एस'सियेसना दिनै 12 बोसोरसिम बे साबा मुंख्लंनि मुङै जे गेलेनायखौ होगासिनो दङ, बेखौ आङो मागुरमारि स्पर्ट एस'सियेसननि बा रायजो राजा आरो बिबानगिरि बिथांमोनखौ आं साबायखर बावदों। जाय सुबुंफ्रा जिउ गोमानानै थांबाय, बिथांमोननि सिमाङाबो जोंनि हारिनि थाखायमोन। बे बड'लेण्ड मुभमेन्टआव बिथांमोना जिउ गोमालांदों आरो दिनै जे जोङो MCLA जादों, दिनै BTR जादों, दा BTC जादों, दा दिनै बर'फ्रा जे इमान आवगायबाय, बिथांमोननि थाखायनो जादों। दा बिथांमोना जिउ गोमालांबाय आरो जों बिथांमोननि जिउ गोमालांनायखौ जों दुखु मोननांनानै जाहाथे बिथांमोननि जिउआ जाहाथे अमर जानानै थायो, बेखौ जों साननानै जों गामिया रायलायनानै बे माने गेलेनायखौ जोङो साबा मुंख्लंनि मुङै गेलेनायनि बे माबाखौ जों फाथिदोंमोन आरो दा गोजोननाय फैदों। दिनैहाय जे फाइनाल खेलायाव हाजार हाजार सुबुङा फैदों आरो बोसोरफ्रोमबो हाजार हाजार सुबुङा जायो। आरो मोनसे साबायखर बावदों आङो, बे गेलेनायाव जोंनो गोबां माने रायजो राजायानो जोंनो अनसुंथाइ होयो। दा गोबां रायजो राजायानो 12 बोसोरसिम जे जोंखौ अनसुंथाइ होनानै बे गेलेनायखौ जे फोथांना लाखिनो सहाय खालामबाय, आं बिथांमोनखौ आङो गामिनि जानानै आं सुक्लाय सारबाय MCLA जानाय BTRनि EM जानानै बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों। बिदिनो जोङो बयबो बिदिनो अनलायोब्ला जोंनि हारिया, जोंनि समाजा आवगायलांगोन। थिग जेनेबा दा बिथां साबाया जिउ गोमालांदों जों गामियावनो बड'लेण्ड मुभमेन्टआव। बिथांमोननि सिमाङानो बेनोमोन हारिखौ आवगायलांनाय। बिथाङा हारिनि थाखायनो बिथांमोना जिउ गोमालांबाय। जगेन बसुमतारी, अरन बर' आरो मन्जुला ब्रह्म आरो जुमुना दैमारि आरो मदन नार्जारी, बिथांमोना गामिनिनोमोन, जों गामिनिनो। बिथांमोना गावनि जिउखौ बर' हारिनि थाखाय बावसोमदोंमोन आरो बिथांमोना हारिनि थाखायनो जिउ गोमादों। बेनिखायनो जों थांना थानाय सुबुङानो बिथांमोननि जिउखौ जोङो अराय सम जाहाथे गोसोखांबाय थानो हायो, बयबो जोङो गोसोखांबाय थानो। अरन बर'आ सोरमोन, जुमुना दैमारिया सोरमोन, मन्जुला ब्रह्मआ सोरमोन, अरन बर'आ सोरमोन आरो जगेन बसुमतारिया सोरमोन, जों बेखौ दिनै रायजो राजाया जोंनाव सोंदों बिसोर साबाया सोरमोन। दा बिथांमोननि जिउआ अमर जाबाय थादों, दा 12 बोसोर जाबाय आरो इयुनसिम बेबादिनो जों खेलाखौ फाथिबाय थागोन। आरो गासै जोंनो अनसुंथाइ होग्रा सुबुंफोरखौ आं साबायखर बावदों। दासिमबो 12 बोसोरनि जि सुबुङा जोंनो अनसुंथाइ होनानै खेलाखौ जों सालायनायाव सहाय खालामबाय दं आरो इयुनावबो बिथांमोना सहाय खालामगोन आरो बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों।